भिडिअ नायलांदोलाय मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि लोगोफोर दिनैहाय बल खेला नायनो फैदोंलाय दा नैबे लामायाव दङ आं दसे सिङाव हाबनानै अखा हादों बोथोरानो दामानि अखा हागासिनो दङ बिराद उसुबिदा नायनो गारिफोरखौ नैबे लामायावनो दोनलांजोबनांगौ जायो माने खाथियावहाय दोननो उसुबिदा नालाय गारिफ्रा दा लामायाव दङ सिङाव देखायलांगोन दामानि सोलिगासिनो फुटबल टुर्नामेन्ट खेला बाइक सालायनाया ओंखारबायना बैलाय बेजों हाबो अन्थाइबारियाव दे बियो मानगोनां रायजो राजाफोर दाख्लैनिफ्रायनो भिडिअ होगासिनो दंखायो आं नोंथांमोना हाबबाय आं बेजों हाबथ'आ दे दा बैजोंसो हाबहैगोन नैबे बाइक दोननाय जायगासिम देखायबाय आं सिङावहाय सिङाव हाबबा देखायसिगोन थांगासिनो दङ सिङाव नैबे लामाखौ नुखाबायना सिनायबाय नैबे लामाफ्राव गासिबो गारिफोर दोनजोबनानै नायनांगौ जायो माने सिङाव बारा जायगा गैया नालाय खाय जितसे जितेनाय समान समान ना
हारसिं जोलायलायनो बोरै जानांगौलै हारसिं जाखाबाय दस्रा जायोमोन दे मैयाना दिनैनि बल खेलाया जोबथ'बाय मानगोनां रायजो राजाफोर आरो गाबोननि समाव नुफिनसिगोन आं बेबायदिनो भिडिअ आपल'ड लानानै फैगासिनो दङ जायखिजाया नायलांबानो जाबाय दिनैनि भिडिअआ जोब्बाय थांला जोब्बाय दिनैनि बल खेलाया जाहैदों माने क'क्राझारजों ओमफ्राय मानासजों बल खेलाया जोब्बाय दै मानगोनां रायजो राजाफोर दा ओंखारलांगासिनो दङ बल खेलाया जोब्बायना दा बिराद होंगो दोंगो जानानै दङ दा थांगासिनो दङ मानसिफ्रा बल खेलाया जोब्बाय ओरैनो फैगासिनो थांगासिनो दै दिनैनि बल खेलाया जोबथ'बाय मानगोनां रायजो राजाफोर बयनिसिमबो गोजोन्थों